खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव राजु नार्जारि UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि मोनसे राजखान्थियारि बेफ्रुसार बिबुंथि होदों। नंगौ बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बे राजु नार्जारिया बे समाव राजखान्थियारि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव कंग्रेस दोलोआ बा कंग्रेस राजखान्थि हान्जाया BTR ओनसोलाव मोनसेबो जायगायाव थामहिनबा BTR ओनसोलाव बिथांमोननि नाम गैया, मुं गैया बिथांमोननि बा BTR ओनसोल बे BTR ओनसोलाव कंग्रेस गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया। बे समाव BTR ओनसोलाव कंग्रेसनि सासेबो दैदेनगिरि गैया आरो कंग्रेसानो नील होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना जुदि गुबुन गुबुन बियाबफोराव जुदि बिसायख'थि गेलेयोब्ला बिथांमोना नमिनेशन होनायाव जेब्ला बिजाथिलाइ गथायदों बे गथायनाय समाव होनाय रांखौनो मोनफिना होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया आरो बिथांमोना जुदि बिसायख'थि गेलेयोब्लाबो बिथांमोना जेननाया रोखा आरो बिथांमोना जेनखांनायनि उनावबो बिथांमोना डिपजिट होनाय रांखौनो मोनफिननाय नङा होननानै गोख्रों राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। কংগ্ৰেছটো আমি ইয়াতে দেখা নাপাওঁ, তেখেতসকলে আহি পেলাই ইয়াতে কিবা মিডিয়াত কৈ যাব পাৰে, কিন্তু আমি ইয়াতে কংগ্ৰেছৰ কোনো নামো নিচান দেখা নাপাওঁ, প্ৰেজেঞ্চ দেখা নাপাওঁ। তেখেতসকলে যদি ইলেকশ্যন খেলে ইয়াতে ডিপজিট ঘূৰাই নাপাব। কোনো সমষ্টিতে কংগ্ৰেছে নিজৰ জিকাটোতো বাদ দিয়ক, তেখেতসকলে যে যি ধন জমা দিব ইলেকশ্যনত যে ডিপজিট নমিনেশ্যনৰ সময়ত যে ডিপজিট দিব এই ডিপজিটটোৱে তেখেতসকলে ঘূৰাই নাপাব। बे समाव बिथांमोना जुदि कंग्रेसा बिसायख'थि गेलेयोब्ला बिथांमोना मोनसेबो सिटआव देरहानो हाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। मानोना बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे BTR ओनसोलाव सासेबो दैदेनगिरि गैया आरो BTR ओनसोलाव कंग्रेसनि जेबो नाम निशान थामहिनबा गोहोम गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया आरो बिथाङा बेनि अनगायैबो बिथां गर्जन मोसाहारिखौ बिथांखौ बुंथिदों जे BTR ओनसोलाव बिथांखौ टिंकल लिटिल स्टारसो होननानै मिन्थियो होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। কংগ্ৰেছে কৈছে আমাৰ BTRত কংগ্ৰেছ আছে নেকি? কংগ্ৰেছটো আমি ইয়াতে দেখা নাপাওঁ, তেখেতসকলে আহি পেলাই ইয়াতে কিবা মিডিয়াত কৈ যাব পাৰে, কিন্তু আমি ইয়াতে কংগ্ৰেছৰ কোনো নামো নিচান দেখা নাপাওঁ, প্ৰেজেঞ্চ দেখা নাপাওঁ। তেখেতসকলে যদি ইলেকশ্যন খেলে ইয়াতে ডিপজিট ঘূৰাই নাপাব। কোনো সমষ্টিতে কংগ্ৰেছে নিজৰ জিকাটোতো বাদ দিয়ক, তেখেতসকলে যে যি ধন জমা দিব ইলেকশ্যনত যে ডিপজিট নমিনেশ্যনৰ সময়ত যে ডিপজিট দিব এই ডিপজিটটোৱে তেখেতসকলে ঘূৰাই নাপাব। গৰ্জন মোছাহাৰী আমাৰ লগত একেলগে আন্দোলন কৰিছে, মোৰ অলপ ছিনিয়ৰ হয় তেখেতে, মই দাদা বুলি মাতোঁ, কিন্তু তেখেতক সকলোৱে আমাৰ BTR অঞ্চলত টুইংকল ষ্টাৰ বুলিয়ে কয়। गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।